চাকরি রাখতো না সব খেয়ে এবং बरंनि भिडिअ तदन्त खालायै जे गेंग्रेब खायनाय खरकथामनो जों रमै ताबो जों तुबि फैगा ओंखाय खोना जों बरंनो कोड प्रडिउस खालायनाय सर केस नम्बर हंके मुंगिया गामि थानानि 18/2023 सेक्शन अंक 376 हंकाय तमको DA सेक्शन दिखा आम लगे लगे पक्सोनी केस बसंग दिखा जेहेतु माइनर्स राय बरी सर पार्टी मुंगको मियानि बेपार या कक ममाखा सब अनेक कदमन यागलो दाम नै तामनि बिसिङाव भागे सल्भ खायो भागे रमै माखाबो जों खबर मांखा हंकानो जेनेरल फायगा हंकानो असिनो बाय आं अंखलायका स्टाफ लांनि थांका बरिनो पक तुमसुंमानि परे खरकजाना रंखा रममानि परे खाय बना इंटरोगेशन खायका हंकानो ताय खरंनायनि मुं फायका हंके बरंनो बोसों थाङै कलामपुर थाङै रमैना हारि फैका बांलाबाय